आसाम डन बस्क' इउनिभार्सिटी लोगोसे बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि बानजायनायाव वन डे केपासिटी बिल्डिं प्रग्राम फर CSOs and community leaders of Udalguri district on social issues of BTL Udalguri साफायथियाव थानाय BDF नि मावखुलियाव जानानै थाङो। बे हाबाफारिनि गेजेरजों खोमसि फोथायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बायदि बायदि जेंनानि सायाव सांग्रांथि आरो सोलोंथाइनि बिथिंखौ लानानै लोगोसेयै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों इयुनाव समाजारि माखासे जेंनाफोरखौ लानानै BDF आ खामानि मावनो थांखि लादों होननानै BDF नि मासिगिरि M मनजिब मुसाहारि बिथाङा फोरमायो। नैबे उदालगुरिनि जितुनाखि बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि हेडक्वार्टार बा हेड अफिस बेवहाय सानसेनि हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ यूनिसेफ, आसाम डन बस्क' इउनिभार्सिटी आरो नैबे बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशन जमायै खालामनाय जादों। बे हाबाफारिया जितुनाखि BTC ओनसोलाव जा मोनसे प्रजेक्ट सोलिबाय थादों, BTC ओनसोलनि जितुनाखि समाजारि जेंना बैखौ सुस्रांनायनि थाखाय मोनसे प्रजेक्ट सोलिगासिनो दङ। बे प्रजेक्टआ यूनिसेफ फान्डेड। बेवहाय दङ इमप्लिमेन्टिं एजेन्सि हिसाबै आसाम डन बस्क' इउनिभार्सिटी आरो BDF बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशना बेखौ जेरै हायो एसे एनै हेफाजाब होगासिनो दङ। दा बेबायदियै जों माने गुटाइ BTC ओनसोलाव सानसे साननै केपासिटी बिल्डिं ट्रेनिं लागासिनो दङ। दा नैबे उदालगुरि केम्पासाव जों सानसेनि हाबाफारि लादों। बेवहाय उदालगुरिनि डिस्ट्रिक्टनि जिखिनि सिभिल ससाइटिनि लिडार्सफोर, NGOsफोरनि लिडार्स आरो माखासे चार्च बा फेथ बेस्ड लिडार्सफोर बैसोरनि जितुनाखि केपासिटी ट्रेनिं बेखौ खालायनाय जादों। जोंनि ससाइटि बा एरियायाव बहुत NGOsफोर दङ जायफोर माने बिभिन्न सेक्टराव खामानि मावदों बा इस्युखौ लानानै मावदों। दा बैफोराव जों माखासे नलेज एबा स्किल बेखौ माने एसे एनै माने नांगौ एबा रोंगौथि थानांगौ ससाइटिनि इस्युखौ जुदि सल्भ खालामनोब्ला। दा बैफोर जितुनाखि नलेजआ जुदि गैयाब्ला खामानि मावनायाव एसे उसुबिदा जायो। दा बेनि थाखायनो जितुनाखि सिभिल ससाइटि अर्गानाइजेशन्स, फेथ बेस्ड अर्गानाइजेशन्स बिसोरनि लिडार्सफोरखौ जों ट्रेनिं होदों जाहाथे ससियेल ससाइटियाव मा लेभेलै इन्टारभेनसन खालायोब्ला बा मा खामानि मावोब्ला बैफोर इस्युखौ जों माने इमिडियेटलि फोजोबस्रांनो हागोन। बिनि थाखायनो माने बे दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय माने गुबुन गुबुन NGOsफोरनि ओमफ्राय माखासे धोरोमारि अर्गानाइजेशन्स ओमफ्राय माखासे युथफोर दङ आरो माखासे माने टिचार्सफोरबो दङ। बेवहाय जोंहा बायदि रोखोमनि NGOsफोरा फैदों। वर्ल्ड भिजन्स दङ, पिरामल फाउन्डेशन्स दङ आरो उदालगुरिनि माखासे NGOsफोरबो दङ। दा बिसोरखौ लानानै जों मोनसे कालेक्टिभ माने खामानि मावनो आवगायलांगासिनो दङ। नैबे ट्रेनिंआ जोंनि फार्स्ट स्टेप। नेक्स्ट स्टेपआव जागोन जोंहा माने गामि ओनसोलाव बा जेराव माने समाजारि जेंना दङ जेरै दायना दायनि बुथारनाय, गावनि जिउखौ फोजोबस्रांनाय, सुसाइड बा जोंनि माखासे ओनसोलाव माने जोंनि जितुनाखि रांखावरिनि गैयिनि थाखाय माखासे जों हेल्थनि प्रब्लेमाव गोलैना थायो। अब्लाबो माने माखासे हेल्थनि जितुनाखि फेसिलिटिस दं बैफोराव नाथाय जों मानसिफोरा बेसेन होनाङैब्लाबो मालाबा समाव थांनो नागिरा। दा मानसिनि जितुनाखि बिहेभियार, साननाय हनायखौ जों फोसाबनांगोन एसे। दा बै बे कम्पनेन्टखौबो जों लाफानाय जादों जाहाथे जोंनि साननाय हनाया सोलायो। सोलायाब्ला निस्सय जों माने मोनसे ट्रेडिशनेल वे अफ बा लाइफआवनो थाबाय थागोन। दा बेखौ जों माने एसे नोजोर होनानै मानसिनि बिहेभियारखौबो चेन्ज खालायनो नाजादों जाहाथे माने जों माने सेम जेंना जेंसियाव माने गोलैनानै थाया। दा नैबे प्रजेक्टनि थ्रुयै जों माने बिभिन्न सेक्टराव खामानि मावगोन। गिबियावनो थाबाय जोंहा हेल्थनि, नैथियाव थाबाय जोंहा स्कुल ड्रप आउटनि, थामथियाव थाबाय जोंहा पिस एन्ड कनफ्लिक्ट जितुनाखि सोलिबाय थादोंमोन बे ओनसोलाव बेखौ लानानैबो खामानि मावनाय जागोन। आरो बेजों लोगोसे दङ जोंहा मा जितुनाखि मादार एन्ड चाइल्ड, बिमा फिसानि जितुनाखि देहानि जाहोनायनि माखासे जेंना जेंसि थायो। दा बैफोरखौबो माने मानसिफोरखौ बा ससाइटिखौ एजुकेसन होनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जितुनाखि इमार्जिं इस्युस, दा जोंनि गेजेराव दङ मानसि लांखारनाय। सम सम खोनाबाय थायो जों माने गुबुन गुबुन जायगा नोगोर सोहोराव थांनानै मानसिफ्रा गोमाहैयो। दा बैफोरबायदि जेनुइन प्रब्लेमा माने सोलिबोबाय थादों। दा बेवहाय जोंनो नांगौ एवेयारनेस
जोंनो नांगौ नलेज आरो माखासे जोंनो माने ससियेल मोबिलाइजेशननि थाखाय जोंनो माने मानसि नांगौ जादों दा बै जिथुनाखि हिउमेन रिसर्स जों बे प्रजेक्टनि थ्रुयै क्रिएट खालामनो नागिरदों सेकेन्ड फेजआव जोंहा माने बेखौ माने गामि गामि एबा जेराव माने इस्यु दङ बैयाव जों थांनानै केम्पेइन खालामगोन मानसिफोरखौ माने मेगन बेखेवनानै खोन्थानो नागिरदों बा दिन्थिनो नागिरदों मा खामानि मावब्ला मा जायो माबायदि आगान सुरोब्ला जों माबे डेस्टिनेसनाव सहैगोन जाहाथे जोंनि जेंना जेंसिया जोबस्रांनानै थाङो दा बेवहाय जोंहा माने गुबुन गुबुन पार्टनार्स दङ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय पार्टनार्स लादों आरो बेजों लोगोसे बे प्रजेक्टआ जोंनि नर्थ इस्टार्न स्टेट्सआव सोलिगासिनो दङ 7टा स्टेटआव सोलिगासिनो दङ दा बेवहाय जोंहा कभिडनि जिथुनाखि इस्यु बैखौबो लाफानाय जादों दा बहुत मानसिफोरानो इन्जेक्सन लायाखै बा भेक्सिन लायाखै दा बै जिथुनाखि भेक्सिन लायाखै मानो लायाखै बा मा रिजननि थाखाय लायाखै माखासे गोरोन्थि साननाय गिनाय बा माखासे सोलायनो रोङै सिटुएसन दङ दा बैफोरखौबो जों माने जों एसे लांफानाय जादों जाहाथे जोंनि मानसिफ्रा सिटुएसनाव जुदि गोलैब्ला मा रोखोमै रिएक्सन खालायनांगौ भेक्सिनखौथ' जों बयबो लानांगौ भेक्सिनाथ' आरो मानसिनि रैखाथिनि थाखायसो दा भेक्सिनखौ लायाखै बहुत मानसिफ्रा गिनानै दङ माबा 2 बोसोराव थैगोननो बायदि रोखोमनि माने गोरोन्थि बा रं इन्टारप्रिटेशन्स खालायनानै दङ दा बैफोर जिथुनाखि नलेज मानसिनो जिखिनि माने रोंगौथि नांगौ नलेजखौ जों होनो नाजादों निस्सय बे जोंहा प्रग्रामा फैबाय नेक्स्ट 5 इयार्स सोलिबाय थागोन अकल मोनसेल' इस्यु नङा बायदि रोखोमनि जिथुनाखि नुजाबोबाय थानाय समाजारि इस्यु बेफोर इस्युखौ लानानै जों फैबाय थानाय नेक्स्ट 5 इयार्सआव मावगोन दा बेवहाय माने निस्सय जों गोजोननाय मोन्दों रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ सापर्ट होदों एबा सोलोंनो लुगैदों बा सोलोंनानै लादों दा बायदि रोखोमनि हेफाजाबखौ जों मोन्दों बेजों लोगोसे माने जों माने समाजखौ एसे माने सांग्रांथि खालायनो लानाया जोंनि गिबि थांखि बेनि थाखायनो जों बायदि रोखोमनि नैबे ट्रेनिं हाबाफारिखौबो लानाय जादों समाजारि जेंनानि हाबाफारि लादों होननानै बबे जेंनाखौ लानानै बेयाव दोननाय दिनैनि हाबाफारिया मोनथाम इस्युखौ लानानै जादों सेथियावनो जाबाय जोंहा माने समाजनि जिथुनाखि ससियेल बिहेभियार समाजनि जिथुनाखि आखुथाय बैफोरखौ जों माने माबोरै फोसाबनो हागोन बे थाहैबाय सेथि अबजेक्टिभ नैथियाव जाबाय जोंहा माने जिथुनाखि गावनि जिउखौ माने फोजोबस्रांनाय सुसाइड जायफोर माने जोंनि समाजाव मालाबा नुजायो बे मोनसे जोंनि नैथि गिबि थांखि दिनैनि हाबाफारियाव थामथियाव दङ जोंहा बे जिथुनाखि जोंनि फ्राय बर' समाजाव नुयो माने दायना दायनि फुथारलायनाय मालाबा समाव माने जों नुबोबायबो माने इनायै माने फुथारजानायखौ दा बैफोर इस्युखौ जों माने लानानै नैबे दिनैनि हाबाफारिखौ खालायनाय जादों जोंहा बे हाबाफारियाव बाहागो लादों रिसर्स पार्सन हिसाबै जोंहा दङ इउनिसेफनिफ्राय SBCC कनसालटेन्ट गिताली काकत बेवहाय दङ आरो सासेबाव जोंहा आमेरिकानि मिनेस'टा स्टेट इउनिभार्सिटिनिफ्राय फैदों नान्दिता बेस बरुवा आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे NGOsफोर फैदों जेरै वर्ल्ड भिजन्स बिनि उनाव दङ पिरामल फाउन्डेशन्स आरो गोबां गोरोंथि गोनां मानसि नुजानो फैदों आरो बे हाबाफारियाव दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेसेबांसिम जाफुंसारगोनखौ नोंथाङा नोजोर होनो हादों बेयाव आरो गोबां आइजोफोरखौबो बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों दा निस्सय माने जोंहा अलरेडि माने BTC ओनसोलाव जों 100 जन भलन्टियार्स जों अलरेडि ट्रेनिं होबाय दा नैबे डिस्ट्रिक्ट स्पेसिफिक प्रग्राम बेवहाय माने जोंहा टारगेटआ मात्र 30 जनमोन नाथाय गोजोननि बाथ्रा बेवहाय माने 60नि खाथियाव मानसिफोरा नुजाफैदों बे माने साक्सेसफुल होननानै आं सानो आरो जाहाथे माने जोंनि मानसिफोरा अवेर जाबावगोन बेयो माने नुजाथिदों आरो बेसेबांसिम खामानि मावलांगोन माबायदि जोंहा बे माने आं दैनो गिबियावनो बुंदोंमोन जोंहा बे फार्स्ट फेजआवसो दा जोंहा फार्स्ट फेज जिथुनाखि प्रजेक्ट बियो डिसेम्बर 2022 जागोन बिनि उनाव जोंहा सेकेन्ड फेजआव बिदिनो एक्सटेन्ड जालांबाय थागोन खिन्थु कमिटमेन्ट जोंनि जिथुनाखि खामानि मावनाय बे 5 इयार्स सोलिगोन बेल' नङा माने उनावबो माने जों माने बे प्रजेक्टखौ माने आरोबाव लांनो नाजागोन जेब्लासिम जोंनि इस्युआ जोबा मोनसे गोजोनथाव खौरां केडी प्रडाक्शननि दिहुननायाव राजकुमार ब्रह्मजों बिथोन होजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'आ सौफैगासिनो दं केडी प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव साननैसो उनावनो नोंथांमोना बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिनय खुंगुर दैमारि नयन बरगयारि पुर्णिमा बसुमतारी आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामग्रा दांखोलोदो बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ नुनो मोनसिगोन बे मेथाइखौनो लिरदों आरो मेथाइयाव देंखो होदों राजकुमार ब्रह्म बिथाङा
बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना फैगौ 10 एप्रिल खालि बेलासिनिनो 5 रिंगासोआव हगारनाय जासिगोन।